Nó có bằng quay phải được nơi. Ni dek nironi beskang pai tunggu hanai program batai kha nironi asirba nironi hanjama bai ang Kwplai Wngkha je mama ni samung bukai kha beskang o bukai pine chini maharaja ano dage rohla ha nge chongwi rohla ha jang pai di beskang o jeng Kahamkhe beskang o samung khale ni bagui wancho lainai tabo গণতন্ত্র ni jugo দুইটা পার্টি দङ কাইसे Wngkhesi Manik Sahani boni dol BJP kaise pate Wngkhesi chini Bubagra molal chini rengpa boni dol Wngkhesi chini molal no jeng Kwplai khaina ningke niro ano bodowi Kwplai ma khaina chini molal Kwplai Wngkha Wngkhesi Chwngno bo nai mana Chwngno bo hamjak mana Wngkhe Chwngno bo hamjak Wngkhesi chini kami ni je tamo problem tongmani nini kami o problem tongmani tei kre lama kre electricity kre seba khainai ba borok to khaiglak जों स्टेटआव कब्जा मा खायनाय उलबो ताबो स्टेटआव कब्जा खायनाय के ताबो निसिबि जों एडिसिव कब्जा मा खायग्राना बरनि कब्जा मीन्स बरं के चिनि हानु नायपेने हायसि हाता हानि फायनाय हानु नानाय हाता हानि फायनाय नायपेने के जों जतनो तामसनाय चिनि फिउचार न जों सनालायनि बागै जों ग्राक मांनाय मनखाक मांनाय ते चिनि दागरं सामानि हाय जों खरकसाते खरकसानो मा हाजाक लायनाय दिनै चिनि तिप्रासा बाय तिप्रासा जों अनेक आइगि हिंखि कथा लाया दो ताबक सि कथा लायो
आगे इनके जों सकाग जाबो दिनै आगरतलायाव थांदि जोंनि महाराजा जे प्रसाव जों बको सिबले जर जत पालके थांहांगे दा पैसा सिनिया मलथन साबो जमातिया सेबाबो कलय सेबाबो देवमा सेबाबो पैसा सिनिया जोंनो इनके जों बिसिङाव हंके जों कलय जमातिया देवमा मलथन अमाहाय हि वासलाय इनके जों बुबाग्रा जे जोंनो साहा जों मन खातमांनाय जों जोंनि राजनि बागै कक मासानाय हाय होनो इनके आं कक गोबां साया जों ताबक चिनी भविष्यत चिनी रायरावनि भविष्यतनो जों वासक लायो बुबाग्रानो लगे रलायनो नांनाय चिनी मलालनो जों लगे रलायनो नांनाय आजखेसि बसुनो फियाव मानाय ताबक स्पेशली चिनी यंग स्टार रखनो आं सोंनानै मुसुबो सानानै मुसुबो निरके बैनि सासनरे तावनि मुसु ना चिनी जों आलादा खे तावनि मुसु साले जों फटाहानि फायनाय बायदि जों अरनिबो नायकल जानानै मुसु नासिनि जों नायकल जानो मुसु जों हानिबाङैनो मावा सुनाय जोंनि बुबाग्रासि जोंनो हाजाव माने साहा जोंनो हाजाया जोंनि बुबाग्रा जे प्रफोरनो जोंनो हाजावो जोंनो सोनानै मुसु 12 तारिख एप्रिल जों जतनो जोंनि बुबाग्रानि पार्टी प्रमथा पार्टी ओ मर्टे अमो नावै नायै जों बद'यै आनो कप्लाय खायखांखे जोंनि बुबाग्रा कप्लायनो इनके कप्लाय खायनायनि बागै जातेव बायजादि सालायबाय जादि सामु खालिने अमाहायसि इनके जों फायमानि यागुल जों जोंनि आमसायनि जे सामु खायथेरावबो जों नायै बाहायखे खालिने अमो जों जातेव लायने इनके दिनै ब्लाइक खातुमखा निरबाय मालाय फैयो जोंनि आंकेल साखा फाया खहि आरो फाय थांजा बुदै यानि ब जागा बर मिटिं खाले जे जों बैलाव अपन ताकेनि दे दोंै साव फायमानि इनके ताबलनो पास इनके जोंनि 20 किला बामनि आमसाय आं एमन जाग्रै आं सावया थं जागा आं सावजाक